खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय गारि सिंनिफ्रायनो ब्लगा दिनै एसे आगिया बेरायहैनि आगिया ओमफ्राय मैया मेघालयनि सासे लोगो केस टाका बोलेरो गारि लादोंमोन जोंनिनो लोगो ओमफ्राय दैदेनगिरिफोरजों थाफायो थानायालाय राजखान्थि दोलोनि बिसोरनिनो गारि हैनि एसे आङो मैया केस टाका लादोंमोन नालाय ओमफ्राय आगियासिम हैनि फैदों दैदेनगिरिफोरा सोर सोर दंफैयोथाय लोगो मोनोब्ला भिडिअ लानो नाजागोन आं थ' नै हाजोनि बे अबस्था वाव ओरैबायदि मोजां देन्जारखानो ओइलाय सिगाङाव दङना बोलेरो गंसे बिनि सिगां लामाया मोजाङानो जाबायथ' गाज्रि नङा ओरैहायबो थिगानो बा बोथोरा देन्जार जोंनिया बेजों माबाफोर दङ राजबंशीफोर आरो गुबुन गुबुन हारिनि हाजोआलै गोगोम बबेबा सेरजोंसो थांलांदों थासनो नांफागोरगोन दा आगियाजों फैयोब्लाना बेफोरबायदि हाजो ओरैबायदि मोजांल' नुयो वाव आरो वाव वाव आरो वाव जेरैबो वाव जोमैया गोगोम खादोंलै थांग्रोनि मैयाबो हराव हरसे बिराद इन्टारेस्टल' जाखाबाय बिसोर माने फुराना जों गोदो थाना फैनाय ना बेफोर न'खरनि मानसि फैदों बिराद मोजां न'खर जाबाय आरोखि फेमिलि फादारबो जाबावलायबावदोंसो सासे फिसाज्लाया बिनिया साबा गासै फादारबो जाबाय मोजांनि बाथ्रा गथ' गथायफोरबो देरजोब्बाय फिसाज्लाया सासे दा फैगोन लांफैगोन बे आफसुस जादों बोलेरोखौ लानो गोसो गैयामोन जाहैबाय ओरैहाय स्कर्पिय' एन नङाब्ला फर्चुनार बेफोरबायदिसो लानो गोसोमोन आरोखि खिन्थु साननैसो सोलिनो थाखाय साननैसो माने बोसोरनै बोसोरथामसो नङा होमबा बिसोरनाथ' आरो बारा गोबावबो सालायखाया बोसोरथामसो सालायगोन बिनि उनाव हयथ' एक्सचेन्जआव लागोन नङाबा गोदान गारि लागोन बेफोरबायदि आरोखि जोंनियावथ' डाउन पेमेन्ट 2-5 लाखसो होबानो मोनो नालाय बिसोर खिन्थु केस टाका लांफैदों ओमफ्राय लामाया मोजां जाजोब्बायथ' ओरैबायदि मोजां जाजोब्बाय दा बुंसैलै बिदिबो सोरलै बिलाय बांगाल हिनजावना मा जाखो बुंदों बाथाबनानै मा जालांदोलै बिलाय बोरैबा जे साद्रिया साखायाव हाबगोन बाबु गन्थं मोखां नक्सायानो सोलायजोबलांगोन नै बिसोर आरोखि नक्सायावनो सोलायजोबगोन ओरै हाजोआबो हाजोखालै आयु समायदों हाजो माने खोन्थानि एसे माइ फैयै जोङो नैबे बुरलुंबुथुर दै मुस्लिम बस्तिखौ मोनफैबाय बिजों हाजोबो दं थख' ओमफ्राय दा जोङो बिराद मोजां बुस्थु जाबोगोन जाहैबाय माने नायनोसै लामायाथ' नै बानायदों आरो बानायदों लामाया बिजोंबो माथो होख्लायदों गोदान बानायनायालाय गोदान बानायदों 4 लाइन जानायनि बाथ्रा दं आयु ओइ गारि फिसा मालाय मा जेबो खोथा गैया फुस्लिब जोबलांगोन होद बासनि खिबुनाव थाजाया असयबफोरनि खिबुनाव थाजाया एकदम लाखिलाबायना होयो जेराव मेरावनो बिराद जन्त्रना जाना होयो 800 सुजुकी मावबोदों उनजों होलाङि आंबो दान्दिसे नै डिभाइडार होलायबावनानै दङबा थाल सौनांनांगौलै नैबे वालावहाय गारि बायोना वाला बायो होथारजागौमोन दा खुनसेसोखौ
नैबावहायथ' जोंना सुइजारलेण्डआव बेफोरबायदि बल्डार गारना दोनोना बिदियाव एकदम सौदावलायो मा जालाबाय थायोथाय क'क्राझाराव सौदावलाखायो फाग्लासो सफैबायलै र' नै बैयाव चेकिंबो दंबावो आरो दाहाय बैयाव दै सेराव गिदिंहैगोन र' दान्दिसे ब्रह्मपुत्र ना मा पुत्र बे जायगायाव एसे दैयाव गेलेहैनांगौ जगि गपा ना मा कपा गो स्ल' लासै थांनो होदों थारमाने बै साइन बर्डफोराव मा लिरदों बेफोरखौ एसे फल' खालामनांगौ ओमफ्राय नै लामाफोराव जिगजाग माबा माबि होदलाबायना दोनदोंलै बेफोरखौ एसे फल' खालामाबा दा जरिमानायानो ख्लाब नांबावगोन नै बे दालाङा नै हाबजेनबाय ब्रह्मपुत्र ल' नैलै बिदिनो जोंनो जों लासै लासै थांबाय थानोसै आरोखि ओइ सला बोनो हायाखै गारिया जोंनि सिगांनिया नै बारनानै मावलांबाय सिगाङाव बलेर'आ बेफोरबायदिनो ल' जालांबाय थासिगोन आरोखि वाव दलां अल्ड मडेल पुरान मडेल माने लामायाबो आनोसै नै बेफोरबायदि आरोखि दग्रा दग्रि माने गोजौ गाहाय बैजोंथ' ब्रिड्जखौ बानायबाय थादों कमप्लिट जाखो इनकमप्लिट हयथ'बा 26फोरहालागैसो माबा मोनसे जाहैनो हागौ बायदि मोनदों माथो दैया नोगोर गुबुंलेब्रा नोगोर गुबुंलेखा हनै फाग्लासो ज्रावल' बाज्रुमालाय थैगोन ना थांगोनब्रा बेवहायलाय जेबो जानाय नङालै जों बर' मानसिफ्रा अबयसे बर'जों खोथा गैया जाय सानस्रिनो रोङा बिनो आ जागोन आरोखि बे दैयाव जाय सानस्रिनो रोङा बिनो आ जागोन आ माने बे बै मोनसे स्टेप लाइनाव बै मोनसे स्टेपाव सहैबाय आरोखि नुहुरस' हायि जायगा स्टेपाव दालां मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय दालांबो मोनफैबाय मोननायाथ' बासा सिब्लाबोदों मासला गावसोरनि जायगा मोनबा बयबो गावबा गावनि जायगा मोनबा एसे लेभेला एसे बेलेग रोखोम जायो जानायालाय आंल' नङा गारिजों जाबजों दैयाव ज्रुमल' बाज्रुम हरलाबायनोल' लुबैखासैलै माथो जानो रा खनसेलाय थैयोना मायो नायथारनायला आं खनसे सालाखौ ज्रावल' होनो गुबुंलेथार दैया साला जेरैबायदि गुबुंलेखा नुनाय नङा बे हाजोबो दं माबा माबि टावार बायदि दैखोलाबायजोबनानै दोनदोंलै लोगोफोर नायबाय थालांदो एसे हनै सिबलांबाय जोंनो आंबो सिबथारनायसै आयै सला गैया रे बाबुआ बेबायदिनो जों दालांखौ बारबोबाय ओमफ्राय नैबे मा होननानै बुङो नै बेफोरबायदि क्लियारनो लामा ओरैबायदि साफा दैया हरैहाय दंसैलै दै जोबसै माथो माथो टल गेट दंबावसै बिजोंबोलाय आइयाव गोदान ना गोजाम जाखोरा गोदानसो जागोन ना बेथ' टल गेटआ सोर फन हरखोरा बेगमानो फन हरबाय माथो हाजो बायदि मोनलांनोसै आरोखि मा हाजो बायदि माने बे हाजोआनो जोब बुंनाया हाजो बायदि होनदोंना हाजोआनो जोब दा जों बैयाव गार'फोरनि ना मा फिथाइ सामथाइ जों जालांलाबायनोसै गोथावल' दा लुबैखादे होलांनायसो जानाय ओमफ्राय बबाव माथो टल गेट दंसैबा माबोरै जानांगौ जाखो टल गेटआनो टल गेट आसरितसो मोनबाय आखरित कारखाना जाहैबायथ' घटनाया लासैसो गानांसिगोन जानाय नंला बेखौ बारनो हाब्लाथाय आरो है ट्राक बोरायनि सिफुङाव थाबाय थायो नामाब्रा साइलेन्सारफोरा गावलांजोबलांनो हागौ गारिनिया ब्रांल' होनखांखायो दालाय मा सुरु जाजेनबायबो ना माथो जाखोब्रा सुरु जायाखै जाबायबोथ'
गोदानै दङ थारमाने बानायजेनदों बेजोंबो टल गेट जुदि जाबायबाथ' आरो बा नख'आय भाल हाजो सेर सेर जों मावलांनोसै गारि सालायनाया माने हाजो सेर सेर गारि सालायनायनि मजाया एसे बेलेग मोखांखौ बारा खोन्थानाय जानाय नङा डायलगासो एसे बारा जाबाय थादों आनारस जानो नै बेफोराव बे सेर सेराव आनारस फिथाइ फाननो हामदों हायै हायै दंफां सायख्लुमाव थानानै आरोखि ना आनारसनो माबा मेघालयआवथ' मेल्ला मोनो मेघालयआव आं दिनैहाय टिक्रिकेला थांगोन जाहैबाय मादाम सासेनाव थांगोन आं दिनैहाय बे आरो मेन बाथ्राया मादाम टिक्रिकेलायाव हाबबाय टिक्रिकेलानिफ्राय ओरैहाय माबायाव हाबहैगोन आं थुरा मादामनाव थांगोन आं 6 मान्थसो जाबाय लिंहरबाय थाबाय थाङा आंबो बिदि आरोखि मादाम सासे दङ नालाय बे मादामखौ लोगोलायनोसै गोबाव जाबाय दे थांग्रोनि नङा होमबा बेफोरबायदि दंफां बारि बागान नुयोब्लाना गोसोफोरखौ बिराद साफा मोनो बिराद आराम नाङो आरोखि ना वाव आरो वाव गासैबो जेरैबो वाव बेफोरबायदि आरोखि ना बोथोराबो बिराद मोजां जादों बे जाहैबाय डाइरेक्ट गुवाहाटी सहैबाय मेघालय सहैबाय माबा माबि सहैबाय आरोखि नै राबार बागान दं फाख्रि दंफां सायख्लुम देनांहाय बायाब्ला माथो बाइक मोसौ बिमा मासे दं माथो माने जों मादामनावसो थांगोन मादाम सासे दङ नालाय बे मादामा लिंहरबाय थादों ओंखायनो आं थांनो नागिरदों आरोखि बिदि गारिखौ दा नै बिसोरनो हगारना होनायसै हेन्ड अभार खालामनोसै गारि जाय केस थाखा लांनो फैदोंना बिसोरनो हगारसिगोन आरोखि